नोंसोर दिनै जे सरकारनिफ्राय चेक मोनदों मा बुंनो सानो? आं गोसोआव जा गोजोननाय मोन्दों आरोना जोंहा बाबाबो गैला न'खराव ओमफ्राय दा आबौ दङ ओमफ्राय गुमैया आंखौ हेल्प होयोना फरायनायाव ओमफ्राय दा जों बे सारा आंनो जेनाखि चेक हरदोंना आं बेखौ जा गोजोननाय मोन्दों गोसो सिंनिफ्राय आङो आंनि जिउयै गोसोयै सारखौ जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय। बेसेबां एमाउन्टनि? 5000 मायाव बाहायनो सानदों? बेखौ आं दा एगजामाव जोंना एगजाम जागासिनो ना ओमफ्राय आं बेखौ फिउआव मोजाङै मोजां पास जाबा बेखौ आं BA फरायनायाव बाहायगोन आरोना। दा फिउ फरायगासिनो? औ आं दा फिउ फाइनाल होगोन। दे जाबाय। दिनै जे नोंथांमोना चेक मोनदों मा खालामनो सानदों? बेखौसो माने आंनि माने जाखिनि दा आं फरायनायाव फाइनान्सियेलि एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय बे सारमोना आंनि थाखाय जथेस्थ' माने हेल्प जागोन होननानै सानो आं बे बुस्थुखौ माने दा आं बेखौ आंनि लेखा बायनायनि थाखाय बाहायनो सानदोंमोन आं बेखौ ओमफ्राय दा माने आं लेखा गांसेनि थाखाय बाहायजोबनो हायाबाबो जोंना लेखायाबो एसे दाम नालाय ओमफ्राय आं बेखौ दा जाखिनि हायो गांफा गांनैबाबो आं बायनानै लानोसै आंनि थाखाय दा बेखौ आं सेटिसफाइड जाबाय होननानै सानबाय आरो आं। साबैसे मोनदों नोंसोरो दिनै? दा जोङो बेहाय 7 8जनसो मोनदों टटेल 12 जन होननाय खोनादोंमोन ओमफ्राय दा जाखिनि जों दा माने प्रेजेन्ट जानो हादों बिसोरो मोनबाय आरो जाखिनि मोननांगौखौ। औ ओमफ्राय दा आङो क'क्राझार UN एकाडेमियाव फरायगासिनो दङ BSc 5th सेमाव दङ माने औ नेक्स्ट इयाराव कमप्लिट जागोन। औ बहुत ही अच्छा लगा आज सर लोगों ने हेल्प किया जो अमाउंट दिया उससे स्टडी में हेल्प होगा और इसके लिए मैं सर लोगों को धन्यवाद देना चाहता हूँ। थैंक यू। किसको अप्रोच किया था आप लोग पहले हेल्प के लिए? कैसे अप्रोच किया था? किसको हेल्प मांगा था? कैसे हेल्प मतलब पहले ये MLA सर के घर में मतलब वो स्कॉलरशिप का वो हुआ था तो वहाँ जाके वो किया था हमने और उसके बाद यहाँ आपसे रूनी खतर में भी मतलब बुलाया था वहाँ भी हमने किया था और अभी मिल सर जी मिल गया। ठीक है आङो नोंथांमोननिसिम खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि आङो साबायखर जासिबाय। दिनैहाय जोंनि 31 नं सिलु समाजनि बिजाथि थामहिनबा सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांनि अननायाव दिनैहाय जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बे फान्डनि गेजेरजों जोङो जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव थानाय 10टा प्राइमारि कमिटिनि सिङाव गासै जोङो 12टा चेक जों राननाय जादों। सासेयाव जोङो 5,000 करि जोङो मोननै बाहागोआव जों होनाय जादों। मोनसेया जाबाय सोलोंथाइ बिथिङाव जाय फरायसाफ्रा दिनै हाई सेकेन्डारि पास जानानै BA पास जानानै MA पास जानानै दिनै फरायगासिनो दङ दा बे बिथांमोननो स्कलारशिप हिसाबै होनाय जादों। आरो मोनसेया जाबाय सावस्रि बिफानाव दिनै जायफ्रा लोमजानानै दङ बेमार आजाराव गोग्लैनानै दङ दा बिथांमोनखौ एसे मदद होनो थाखाय नैबे दिनैनि चेकनि गेजेरजों जों बिथांमोननो मदद होनाय जादों। जों आसा खालामनो हायो जे नैबे जिखिनि दिनैहाय एसे चेक मोनबाय बा अनसुंथाइ मोनबाय दा बेनि गेजेरजों एसेब्लाबो जोंनि फरायसाफ्रा गाव गावनि गोनांथि जानाय मुवाफोरखौ निस्सय सोरजिनानै लानो हागोन आरो जायफ्रा बेमार आजाराव गोग्लैनानै दङ दा बिथांमोनहाबो निस्सय एसेब्लाबो नैबे अनसुंथाइनि गेजेरजों देहा फाहामथाय लानायाव मदद मोनगोन बेखौ जों आसा खालामनो हायो। बेखौ माबोरैहाय सायख'नाय जायो जेनेबा बे फरायसाफोर मार्कनि सायाव ना माबा मोनसे? जायखिया नैबे जिखिनि फरायसाफोरखौ सायख'नायाव जोङो मोनसे बिथोन हरनाय जादों जाय फरायसाफ्रा दिनैहाय न'खराव गोरिब रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ जायफ्रा बिमा बिफा गैजाया बैसोरबादि फरायसाफोरखौ बांसिन नोजोर लाखिनानै नैबे सायख'नायनि जिखिनि हाबाफारि बेखौ खालामनाय जादों। आरो जायफ्रा दिनै लोमजा साजा जानानै दङ जायफ्रा दिनै एसे एनै डक्टरनाव नायजानो हानाय बेबायदि मानसिफोरखौ सायख'वालाबानो जायफ्रा न'खरनि रांखान्थिनि आंखाल रांखान्थियाव जुरुला जानाय सुबुंफोरखौ जोङो नैबे सायख'नायनि जिखिनि सिन्था बेखौ खालामनाय जादों। आरो दंबावो नामा होबावनो? जोङो जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव जोङो गासै दिनैहाय 12टाल' जों मोननो हादों। जों आसा खालामनो हायो नैबे जानुवारिनि फार्स्ट उइकआव जोङो 200थासो चेक जों निस्सय रानबावनायनि थांखि लादों। आरो बेल' नङा जोंहा सुरित फान्ड हिसाबै जोंहा दङ बे सुरित फान्डखौबो जोङो नैबे जानुवारि दाननि गिबि सप्तायावनो जायफ्रा दिनै जोंजों सायख'जाबाय बे सायख'जानाय सुबुंफ्रा
डाइरेक्ट गावसोरनि एकाउन्टआवनो सोनानै हरनायनि थांखि लानाय जादों आरो जोङो मिथिगौ सुरित फान्डनि जिखिनि फैसा बे फैसाया डिसिनि एकाउन्टआव अलरेडि दंफैखासै